नोंसोरखौ लोगो मोनफैनानै थिग जाबायलै दाखालि जौ फेब्रेनानै खोथाखौ बुंबोनो बावदां এইটো কি বস্তু এইটো দেখিস না এইটো কি বস্তু মই চাই ল'ম জিনিসটো हाबा जागोदानब्रा न'आव थाब फैनो गोसो जायो बोरैबा रिजुलि नै आं फैबायब्रा आयौ दानो सफैबायबो औ नोंखौ गोसोखांनानै नोंखौ साननानै उन्दैफोरखौ थाब थिनहरलि ब्लद फैबाय आं सरकारि एलपि स्कुल ना जेबो नङा औ आयौ फाग्ला जागोनहाय बेजोंबो आंहा हाबा जागोदानलै थाब थांनांगौ होननानै उन्दैफोरखौ बुरखायना फैदां जावलियाना ओमफ्राय उन्दैफ्रा थांजोब्बाय आरो औ थाङा जाबाय थिनहरनानै दाबादियाव कन्ट्रेक्ट एबा साबसिटिउट 6000 7000नि मावग्रा दंब्ला मावहोथ'नोसो सानबावबाय आं बोसोरनैसो बिदिबो मावहोथ'लाय जायो आरो औ मावहोथ'जायोब्रा दाबादियाव 6000 7000नि मावग्रा मेरला मानसि दंना एसे जिरायनो नंदां बोसोरनैसो आरामनो नोंखौ गोदान मोननायखाय बायालै बाया खथ' मानसिफ्रा बेबादि खालामो आं हेडमास्टारनो एसे थुसोनोसैब्रा होनबानो जायो आरो नङाब्ला किडनिनि ट्रिटमेन्ट लागासिनो दं बोसोरनै बोसोरथामसोखौ खस्थ' मावनो मोना होननानै थगायसैब्रा देहा गाज्रिबाथ' नोङो कनसिडार मोनोना जिखुनु रिजुलि दै गिलाससे थान्दा लानानै फैदोब्रा र' लायनि आङो होनबालाय मुलुगनि जोबथा गोजोननाया हिनजावफोरनावसो थामारो बे बोसोरावसो हमदांनो हाबाय आं No. मास्टार साख्रि मावनायानो थिग मारहाय टाइम टु टाइम न'आव सफैगारो बे मास्टारा थाखानि साख्रिनि गारिनि लब देखायनानै आंनि रिजुलिखौ हाबा लाफैबाय बियो मोजाङै थानो हाया बिसोरबो सान्थि मोनजाया बिसोरबो रायजोखौ नायगोन आं दिनै हाबैथारगोन आं बिसिनावहाय बेनो नङा नै बेनो गारियाबो मास्टारनि गारिया बेजोंनो आंनि रिजुलिखौ फथायबाय बियो एथ' फिसा गारियाबो बेनो Hey, Nizam, Master, get back out, Rizuli. बिराद सान्थि रायजो जानाय बायदि मोनदोंना नोंसोर आंखौ दुखु होनानै आंखौ थगायनानै Get back out, open the gate. Open the gate. नै माथो दराबो खेवखानायसो Wow. Wonderful. समायदोंलै मास्टार मा रिजुलि आंखौ सिनायाखिसै मास्टार निजोम आदा आं बिनि एक्स आं बिनि मानो फैलाबायखो नों बेयाव बा जिरायनोबो थिनला आरोखि नोंसोरो रिजुलि बा नोंसोरो आंखौ लामानि दादु गोनां सैमासो सानखो ना माखो
नोंसो जिरायनो थिनाब्लाबो जिरायहोनलै आं ओइ रिजुलि नोङो आंनो अननायखौ होबाय आंजों एथ' गोबाव गोसोथोलायबाय ओमफ्राय नोङो जोबनायाव बे निजोमादा मास्टारजों हाबा जाफैबाय नोङो आंखौ बिदि खालामनोनो साननानै दंखायोमोन नामा रिजुलि जाम्बा बुरबक थाखा गैया साख्रि गैया गारि गैया एथ' साइ सिख्ला नोंखौ लायो गोसोथोनायालाय सोरजों गोसोथोलायो सोरजों गोसोथोलाया लानांगौ समाव जों बादिखौसो लायो बिराद दुखु मोनबायगोनहाय बियो माथो खालामबावनो दे आंहाबोथ' संसार जानायनि खोथा दङ थाखा फैसानिबो गोनांथि जायो रायजो जानायाव उफाय गैला आच्छा आदानिजोम नोङो बेखौ रिजुलिना गोसोथोनाय दंखायो होनना मिथिखानानैबो नों बोरै लाबोनानै हाबा लाफैखोब्रा मालायनि गोसोथोनायानो साबसिन जायोलै लानो है मालायनि गोसोथोनाय मालायनि एक्सफ्रा साबसिन जायोलै गारिफोरखौलाय माथो सेकेन्ड हेन्ड लायो हिनजावफ्राबो बिदिनो मालाय गोसोखानायखौसो लानांगौ बिदिनो ओमफ्राय मानो जोंनाव फैबावखो नोङो आं हाबा जाखानायखौ मानो डिस्टार्ब खालामफैबावखो नोंजों आंजोंलाय जेबो सोमोन्दोआनो गैखाला थां ए मा डिस्टार्ब दिनै खेबसेल' फैनायखौनो एथ' डिस्टार्ब मोनबाय नोङो रिजुलि थैजासिम डिस्टार्ब खालामगोन आं नोंखौहाय हामालै फंबाय थां गोदान नागिरना लायदो थां डिस्टार्ब जायो आंहा ओइ आदा मास्टार गोदानजों गासिबो खामानिया जाजोबालै मिथिगौ नोंसोर आंखौ सानैबो होखारलायबाय बिदिब्ला होमबाथ' नोंसिनाव फैजाया लामायावसो हमनांगोन नोंसोरखौ है मा जमलायलायनायब्रालाय फंबाय बिदि नङालै जाबाय जोब्बाय बेखौ बावजोबदो बियो नोंनि गार्लफ्रेन्डमोन खिन्थु दा बियो आंनि हिन्जाव जाबाय जानला मोनलाबा नोंखौ केस होगोन आं ए बबे कनस्टिटिउसननि IPC कर्टआव नोङो आंखौ केस होनोलै आदा आंनि गार्लफ्रेन्डमोन आङो बेखौ नागिरनानै फैदों बेयाव आंहा मा केस होजालायनांगौनि खोथा दङ ओइ रिजुलि नोंनि फिसायखौ मोजाङै बुजायलै थांदोहाय नोङो थां हाबा जाखानायखौ मानो बिदि बुंफैबाय थाबावनांगौ जाखो थां लासिंसिंनो लाजिया नामा नोङो है आंखौ नोंसोरो नोंसिनाव थाबाय थाजानो गिदोंना जायालै थांसै नायगोन गथ' जोनोम जानायावसो गोसोखांनांगोन नों आंखौ रिजुलि मिथिबाय ओइ थांदो गोदाव सोराव खोथा बुंला फैदों बाव जानला मोनला ओइ थांदो थांसै आजिनिफ्राय फैनो नाङा नों मा एसे ननसेन्स मानसि बेलाय Çağla bilmeni tüneyini yazdım. Hamse dur ya Rizoli. Maday. Hey Maday. हामा जाबोलायखो बे गथ'आलाय जौ लोंनानैलाय Rizoliखौ मानो हाबा हरखो नोङो गुबुनजों आं मा खालामनानै थानांगौ दा सोरखौ लाबावनांगौ नों लानो हाथ'वा होनबाय नालाय मालाय गुबुन साख्रियावलाजों थांबाय नानि रिजुलिया नों एसे नेथ'बावनो हायोमोन ना मादै मानोथो इमारजेन्सि हरखो नोंसोरो दा आं मा खालामनांगौ बोसोरनैसो बोसोरथामसो खौनो नेथ'नो हायाखिसै
मानसियाबोथ' एथ' बैसो जाथ'वाखैमोन ना नेथ'नो हाबावोमोन ना नोंसिना मोजां जायाखिसैलै मादै आंखौ बिदि खालामनाया हा नों बेखार हौवा नोंलाय बोरै अन्थाव बाथाव फिसाजोखौ हरनो आंलाय गोसोथोनायनि लैथोआव जाय लोहाबो बेसो बुजियोलै मादै गोसोथोनाय होननायनि ओंथिखौ नोंसोर बुजिजोबा गोसोथोबाय थोबाय होननाय माने आरो नांला होननाय जायो थोबाय माने बेजोंनो जथेस्थ' हुन्थुस्थ' थोबाय होनदों आरो नांला आंनो थोबायमोन दा थोग्रायानो गैला बिमाफ्रालाय एसे एनै थाखा खामायग्रा साख्रिआवलानोसो हरखागोन ना बेखौलाय नोंहा मानो एफा दुखु जानांगौ जाखो मेरला दुनियायाव हिनजाव मोजां दं बेखौ नागिरना लानो हाला नोंहा बिमाफ्रा साख्रिआवला थाखा खामायग्रा नुबा बालन्दाबाबो हरनो गोसो जायो नोंसोर मानो खोथाखौ बुजिया सिख्लाफ्रा थाखा खामायग्रा नुबा साख्रिआवलाबा बोरायबाबो लायो नोंलाय सेंग्रासो हा माथो एफा जौ लोंग्रा जाखो नोंलाय बाबु न'आव थांदो हामा मानसिफ्रा गाज्रि होनो साख्रिआवला मास्टारनो हरबाय नङा होमबा रिजुलिखौ मादै दे सान्थि मोनजाया नों साजा बे आंनि साव मोनजाया थाखा खामायग्रो साख्रि लाग्रो होनबासो नों लुबैनाय हिनजावखौ मोनगोन ओइ मादै मा साख्रि थाखानि खोथा रायलायबाय थाग्रा नोंसोरलाय नायगोन आंबो नों जा मादैनि माहाजोनसिन जानो हायाबा आंबो मानसि नङा मिथिबाय नों जा मादैनि दामिसिन गारि बायनो हायाबा आंबो मानसि नङा नों जा मादैनि न'निख्रुइ आं साबसिन लुनो हायाबा आंबो मानसि नङा नायगोन मादै देखायनानैसो थैगोन आंबो नोंसोर आंखौ बिदि खालामदों दा मय सालम जिनिसथु जा अमासि खालामनाय जाबाय गथ'खौ आं मालाय मा खालामनो रोंनो मय सालम जिनिसथु जादो गोथाव ना गोथाव अनलायनानै जायोब्ला गासिबो बुस्थुआनो गोथाव जायो नोंसोरखौ लोगो मोनफैनानै थिग जाबायलै दाखालि जौ फेब्रेनानै खोथाखौ बुंबोनो बावदां ओइथु कि बुस्थु ओइथु देখিসনা ओइथु कि बुस्थु बे सप्तानि गेजेराव 7 दिननि गेजेराव आंनि आखायाव आंनि न'आव फैनानै 7 लाख फैसा गथायफै नङाला बे फट'ल' भिडिअ'आनो दं जोंना भिडिअ'आनो आंनि आखायाव 7 दिननि गेजेराव जुदि 7 लाख आंनि आखायाव सफैयाब्ला नोंसोर डेमेज जाबाय बे भिडिअ'खौ आं फेसबुक आरो WhatsAppआव गासैयावबो शेयार खालामनानै होनाय जासिगोन आं बुंदोंमोन ना आंखौ पागल खालामनो सानदों नोंसोरो 7 लाख निक्लाव ओमफ्राय आं भिडिअ'खौ डिलिट खालामनोसै ओइ फंबाय र' बिदि नङा बिदि हरलाबायनाङा 7 लाखाथ' एसे बांद्रायो 4 लाख लादो 4 लाख आंखौ मा खालामनो सानखो नों बेफोरखौ डिलिट खालामना लानो हायामोन होनबा दा मा जानांगौ आंहा हाबा जाखानायखौ नुनानै मानोथो बेबायदि खालामगासिनो दं नोंलाय देखो आदा 4 लाखा खमद्रायो आंनि थाखाय 5 लाख ग्रोब हले आं मानिनो हागोन जुदि नों आंनो 5 लाख हरोब्ला आं भिडिअ फट'बो डिलिट खालामनोसै आरोखि जागोन फंबाय जागोन आं नोंनो साननैनि उनाव फैसाखौ हरगोन नों साननैसोल' नेथ' आरो नोङो फैसाखौ मोनब्लाथाय फट'बो दानदो भिडिअबो डिलिट खालामजोबदो नङाबा आंनि जिबन आंनि साख्रि न'खरनि मान सनमान गासिबो थांजोबगोन ओंखायनो फंबाया धोरजोबला साननैल' थानो फैसाखौ नों मोनगोन Very good. Then see you after 2 days with the cash of 5 lakh rupees. थाथ'दो साननि उनाव फैदो मास्टार आदा सैमा साला आंखौ बरबाद खालामसिगोन बियो है मा दाबो फैया बिलाय है
दिनै जुदि सफैया दाहायनो भाइराल फट'खौबो भिडिअ'खौबो गासैखौबो हगारजोबगोन आङो आज से तुम हमसे दूर हो जाओ HUMSE DUR आसे HUMSE DUR गोसोथोनाया गुबुनजों थांब्लाबोलाय माथो लस जाखो 5 लाख मोनबाय बेजों आराम गारि बायनानै गुबुन सिख्ला गोदान फथायना गोसोथोफिनसां अ HUMSE DUR